गासैबो खामानिखौनो गावनि गोसो बायदि मावनो नागिरो। मोजां गाज्रि इसेबो साननोनो रोङा मानसियानो। सोरानि जात लादोंथाय जोंहानि जातआव बेबायदि गैयानो। जोंहानि जातियाव बेबायदि मानसि गैयानो। बिसोरनि लाजोबदों। मोनसे मोजां गुन गैया बे फिसानाव। माथा गरमसो मोनजोबो आङो। खर'फोरखौसो गाज्रि जानाय बायदि मोनजोबो आङो बिनि बाथ्रा खोनासंब्ला, बिनि बाथ्रा सानब्ला। ओजों अफिसा मोजाङै सोलियाखै, लस थांगासिनो। बिहा आरो बे बेरायनाय जाबथिंनाय बेनिसो खामानि। इसोरदि अफिसाव हाबनांगौ, अफिसखौ एसे सामलायनांगौ, बेखौ हले नाया। बेफोरखौ हले नोजोराव गोग्लैया। गारिया ओरैनो गंसे हामा जाना दंखायो आरो गंसेयाथ' नांखागौ। आरो बे गंसेखौबो बियो अखा बोथोराव बेबायदि लाना थांबाय। आदानिया फनानो नांला माथो। अबाव थाङोथाय बेबो, थांनाङा होनबाबो बेबायदि बोथोर गाज्रिफोराव नाङायानो माथो। सोरबा लोगोफोरजों लोंहैबायसो दं खोमा बियो अबावबा। बेथ' बेबायदिसोखा। लोंनो मोनैखायनो थांदों बे ओंखारनानै, मोनथिगौ आं बेखौ। आयै, आदानि फना नाङाखै। मा? नाङाखै फना? ओहो। अबाव थैहैदों बियो? फनादि नाङाखै बिना? मा एसे मेलेम गैयै गथ'लै बियो सासे। थाथों दे बियो, बायजोआवनो थाथों बियो, बेरायथिंबाय थाथों बियो। बोथोर गाज्रियावबो बेरायथिंबाय थाथों बियो। जेब्ला मायबा जाजागोन होनबासो मिथिगोन बियो। आदा नों, आदाया? नोंसोरखौनो नागिर फैबाय आङो। अखा हानायखाय नागिरना फैदों आरो? नागिरना फैलायदों आरो? औ, नागिराबा। बोथोरा एसेबां गाज्रि, लामायाबो बायस'बाय। अबेथिं फैनाय नोंसोरलाय? आंथ' बै लामाथिंबो थांदोंमोन, नुवाखै नोंसोरखौ। बेयावसो लोगो मोनबाय। जेथिंबो दै जाजोबदों ना, गिदिं सोरहानिबा लामा, सोरहानिबा बारि, जेखिं मेखिं फैदों जोंफोरो। सानै मानसिबो फैबावदोंमोन। बिसोरजों गारियाव गाखोना ससे फैबाय, बेनिफ्राय गारिखौ लाबोनो हायिनि बिसोर आरो थांफिनबाय। ए, बेनिफ्राय नोंसोर थाबायना फैबाय आरो? औ, थाबायनानै फैबाय। जेखिं मेखिंनो हाबबोदों जोंफोरो। लामाफोरानो बायला बायसि गोजाना। अबेबा ससेया मोजां, अबेबा ससेया गाज्रि। थाबाय फैबाय र'। बेनिफ्राय नोंलाय सोरजों फैदों? हारसिं फैदों? थाबायनासो फैदों नामा नों आदा? हारसिं फैदों आं। बाबायाबो नागिरनानै थांदों नोंसोरखौ। अबेथिं थांखोथाय बेबो। नोंसोरखौ लोगो मोनैनि फन खालायदोंमोन। फनाबो नाङाखै र' नोंसिना। नों गैयाबा? औ, थांसैथ' माबोरै? अखा हालायसिगोन खोमा, खोमसि जाबोलायबाय। आं साइकेलखौ बैखिनियाव गारबोदों। बेखिनिया थाबायजाया माथो, बै लाबोजायानो ससेया बायख्लाजोबदों। थौ माबोरै? आयु, दाबो थोरसि लथाफोरखौनो सुवाखै बियो। अखा हादों होननानै। अखायानो गैला माथो। मोनामब्रुंनो लेथ्रा बेथ्रानो थोरसि लथा खालायफोरखौनो दाबो सुहैयाखै बियो। न' सिङावनो हाबना दंबाय दोङो। आंलाय माथो सुबायसो नामा खांसिखुरिफोरखौ? बाहानासो नांगौ बिदिनो र'। सानसे मोनबानो उन्दुनाय। जोंलाय माथो सिख्ला समावलाय उन्दुनो रोङामोन, दाबोलाय माथो उन्दुनो रोङा। बिसिना खालि उन्दुनाय। र' हाबिला! मालायनि सायाव मोनजादोंथ' सालि। हाबा जाथों होननानै हौवा नायबाबोथ' हाबाखौनो जानो रोंखाया। साला आजादियाव मोनजाबाय थानायखाय साला बिमायनि न'आव मोनजाबाय थादोंथ'। बेनिखायनो साला हाबा जानो थिनबाबो हाबा जाया बियो। माबायदि होखारनो हागोन बे हाबिलाखौ आं बे न'निफ्राय, बेखौनो सानना मोनो आङो। सालि सुनिफोरखौ मानो लाबोनायथाय? साला मानसि सासे बारायबायना, बेसे खरसा बाराय जोंहासो मिथिगौ। ओजों दखानफोराव बेसे थार दोङो जानाय लोंनायनि सालि। बे सासे बारायनानै जोंहा बेसे खरसा बारायदों। खिजानाय हौवायाबो मोनसे बाथ्रा खोनासङा। बे पापि एम्फौ जाग्लिनाय हौवायाबो एसे मोजाङै बुजायनाय मोनब्ला मालाय हाबा जागौमोन खोमा, बिमायनि बाथ्राखौ लागौमोन खोमा। गैया, बे एम्फौ जानाय हौवायाबो एखे फंसे बाथ्रा बुङा। गावनि फिसाफोरनिख्रुइ बांसिनसो अनो। सैखांनो हाया आङो। बेखिनियावनो थाथोंसै दे बाल्थिङा। अखाया बेखिनियावनो सेरदों। बुजायैनो गब्लं जादों थिङाबो। मामाखौ बुंदोंमोन आं दाखालि, बावबाय खोमा मामाया। दाहाय खेबसे बुंबावनांगोन र'। आं बाल्थिंखौसो बेयाव दोननांगौ जाबाय थायो, अखायानो सेरबाय थायो। दिनै हरावबो मोजाङै उन्दुलांनोनो मोनासै आं। जिफोराबो सिजोब्बाय, बिसना सादोरफोराबो। टसकाबो गाज्रिसो जासिगोन खोमा। माब्ला हागागोनथाय अखाया? आं खस्थ'थार मोनदों उन्दुनोबो अखा हानायखायनो। बाल्थिंखौ लाफाबाय थानांगौ अखा सेरनाया। उन्दुनोनो खस्थ'थार जायो। बे सैमा गारियाबो बेयावसो फासिबाय। नोंखौलाय बुंखादोंमोन माथो आङो, बेखिनि लामा ससेया गाज्रि होननानै। नोंनो लाबोबाय। ओइ जाम्बा, नों लामाया गाज्रिथार, गारिया फसिगोन होनना बुंनो हाया नामा? होनबा आं लाबोनाय नङामोन ना। नों लामाखौल'सो गाज्रि होननानै बुंदों। आरे, लामाया गाज्रि, हाब्रु गोजा, नों नुहुरखादों। मानो सोनांगौ दे नों बेयाव? ओइ खर' जागोन जे बे गारिया। दा बिमाया गारिखौ नुवाब्ला जाजोबगोन आंखौ रागाजोंनो।
ओरैबायदि बखिगोन बखि थानोनो हानाय नङा दा आङो ओइ रनि थांनाङाब्रा दिनै न'आव जों नों थुदो थाङा दिनैल'सो बेरसिगोन गाबोन मा होनना बुंगोन आरो आङो मालायनि बिसिनायाव उन्दुनो ओंखारा होनबालाय माथो खालायनो ओइ बे मोनसे लामाथिं फैनो नागिरखायाखैमोन आं नोंनो लाबोदों बिखिं ओइ रनि आंथ' लाबोदों नोंगौ नों थेवबो लामाखौथ' नुखादोंमोन ना गाज्रि हाब्रु गोजा होननानै बै सिगाङावबो गंसे गारि नांथाना दंखायो नों नुखादों थेवबो बिखिं लाबोबाय है बेखौनो एसेबां टेनसन लायो नामाब्रा गारिखौलाय मा बख'नो हाखागोन ना बे हाब्रुआ जाना दोनगोन नामा बिखौ हाब्रुआ गारिखौ जाया आंखौ आया जाना दोनगोन रागायाव है एसेबां मालदार मानसियानो एसेबां गियो नामा गंसे हाब्रु हाब्बायब्रा गंनै दंखायो माथो ए बदा जोंनि मादारखौ सिनायाखै नोङो डेन्जार मादारसो आंनिख्रुइ बांसिन गारिखौसो अनो बियो दा गारिखौ हाब्रुआव फासिदों होननानै मिथिबा आंखौ होखारखागोन बे न'निफ्रायनो ओरैनोबा होखारांखा नोंनि थाखायनो जाजोब्बाय साला बोरमा फान्था ओइ बेखौनो गाख्रबबाय थायोलै नै सान्दुं दुंबानो गावबा गावनो गबोगोनब्रा गारिया गबोगोन मानिबा बे गारिखौ बेबायदि रिक्सायाव बेबायदि हाब्रुआव गालांनो हायो नामा हरसे सानसे सोरबा लाना थांबा आरो आंनिबा आं जेबो मोनामोन आं बेबायदिनो गारलांनो हागौमोन आया बाप रे बाप गारिया हाब्रुआव फासिनानै दं होननानै मिथिब्ला आया आंखौ बुथारगोनलै दालाय होनब्लालाय माथो खालायबावनो गारि बोखांग्राखौ लिंहैनांगोन थै बेयावलाय गारि बोखांग्रायालाय माबायदि फैनो बै लामाफोरावनो गाज्रि बे गारि गिदिरा फैनो हागोन नामा नङाब्रा सोरनिबा गारि दं नामा बेकआप होनो सोंनाय सोरनोबा बे राजानाव सोंनाय राजानाव ओइ मालाय राजाया गैया न' अबावबो थांदों होनबा बे गारिखौ माबायदि बेकआप होनो दा गेरेजावसो मोनगोन ना मायो गारि गिदिरानो फैखायाखै लामा गाज्रिखाय थौनाय थेवबो गेरेजाव मोनगोन ना मायो कुत्ता साला सैमा गारि फैयै बेयावसो फसिन मोनबाय गाख्रावबाय थानायखौ खोनायाखै नामा बे बेंगि जाबाय हो खोमाफोराबो बेंगि जाबाय खोमा खर' मेलेमाथ' जेबो गैयानो खोमायावबो जेबो गैला खोमा बिदा खालाय खैफोन थोरसि लथाफोरा दङ न' सिङावनो इसिङावनो मोनामब्रुनो दाबो मोनसौहैयाखै जोङो खालि न' सिङाव हाबना थानाय उन्दुनाय नों आंखौनो सुनांगौ होननानै नेबाय थादो नङा नै अखा हादोंमोन ना एसे हागाथों होननानै सुथ'वाखैमोन आङो अबे नोमफानि अखा हानाय नुदोंमोनलाय अखायानो गैला माथो अख्राङावलाय अखा हायोआवनो सुना दोननांगौ माबार मोनामब्रु इसिङाव थांनोनो हायाखै बेयाव ओरैनो ना जानाया खारसिदों जाखांनानै थोरसिफोरखौ सुनांगौ मिथिबाय सहैगोन सानदोंमोनानो आनै बेनिफ्राय बेयावबो दै सेरगासिनो आं बाल्थिंखौ सोलायना होदोंमोन मायबा मोनसे बुंबाथाय फिननायाथ' थाखायोनो खुगायावनो माबार सुथां आरो दै सरनाय थां लोंनो दैबो गैया दा आरो अखा हाबावबा फिल्टाराव आरो माबा लुवार गानलाय बेफोरसो फैलायगोन माबार अखा होगोन माबार हैथां र' आरो नङाबालाय मा दै सेरलायखौ दस'गासो गाज्रि जाजोबसिगोन बियो नों माने खोन्थानो हायामोन नामा खिन्थादोंमोन बे टसक गांसेयावनो बेसे दाम नांगौ नों मिथिगौ टसक गांसेयावनो 2000 नांगौ नों मायाव मिथिगौ बेसे दाम बुस्थुफोरा बे दा दैफोरा गोलैजोब्बाय खम गाज्रि जाजोब्बाय बे टसकआ खर' फाग्लि माथा फाग्लि आगोलनिफ्रायनो खिन्थानो हाया बे टसक गांसे बानायनायाव बेसे फैसा नांगौ ओरैनोबा बेसे खरसा साब्रै साबा मानसि बेयाव थां सुथां माखौ नायबाय थाखौ माइबादिसो गैजारोङिनि फिसाफोरासो टसकआव उन्दुनांगौ रुवाथि थाग्रा मानसिफोरानो टसकआव उन्दुनांगौ माइबादिसो जोनोम मोननायनिफ्रायथ' टसकआव उन्दुफेराखैयानो खोमा साला आंनाव फैनानै बे बिफायानो आं बुंखादोंमोन बे टसकखौ बना होआ होननानै बेसेबा आंहा बानायनायाव 2000 थाखा मानि लादोंमोन बिमा खर' जानाया नुदोंना मा जाजोबखौ टसकआ लेथ्रा गाज्रि जाजोब्बाय सेवजोब्बाय बियो बेबायदि मानसिफोरखौ आरो टसकआव उन्दुनो समाय नामा बे रुवाथि थाग्रा मानसियानो जि कम्बलफोर बना लाबानो जायो बिसोरनोबो मानोबा टसक नांगौ बुंखादोंमोन आं बिफाखौ होआ होननानै साला बे बिफायानो होदों साला बनो र' साला सान्दुं होबाथाय लाना थांगोन आं बे टसकखौ बना लाथों बियो जिफोरखौनो दख'ना गिजिफोरखौनो सारिया मानिबा टसक बना होनांगौ बिनो साला ओरैनो बरबाद जाजोब्बाय आंहा एसेबां दामि टसकआ बे नोमफा खर' नङाबो माखौ गब्लंखौथाय दा बेखौ बाथिनायावबो बेसेबा फैसा थांलायगोन जेथिंबो खरसा बे हाबिला थानायखायनो बांसिन खरसायानो बारायलायबाय दा बारायलायबायना दा मानसि थायामोनब्ला बे न'आ मालाय गब्लंबाबो फलंबाबो जेरैबायदिनो गोग्लैना थागौमोन दा मानसि थानायखाय दा मोजांबो खालायनांगोन होनसिगोन ना जेथिंबो खरसा ओंखारहोजोबो बे सासे मानसिया साला इसेबां गोबाव जानाय नोंसिना अबेसिमथ' फैनाय नोंसोरलाय निजिरा पारा जाना फैदो जोङो दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आंहा बेसे टेनसन जादोंमोन अबा थांखो होननानै नोंसोरखौ लामायानो फैनो हायाखैना जेथिंबो माथो बुंखादोंमोन नोंसोरखौ कलेजाव थांनाङा दिनै होननानै प्रजेक्ट होनो दंमोन ना बेनिखायनो थांथारबाय नों दादो नोंसा बाबाजों नागिरना थांदोंमोन माथो लोगो मोनासै बिसोरखौ लोगो मोनदों आदाखौ आदाया माबा दै नायनो होनना थांफिनबाय बेसे टेनसन जादों लामायाबो बायख्लाबायनो अबेसिमबा थांखो माबा जाखो होननानै
नोम्माया नोंसोरखौ थाब फैयिनि लुलु मोननावसो थांदों सोंनो। लुलुआ कलेजावनो थाङाखै, थांथ'ला र' साननैसो। नोंसोरलाय सोरजोंथ' थांनाय? निजोरा पाराखिं माजों थांनाय? सानै मानसि लोगो मोनदोंमोन, बिसिनि गारियाव थांफादों। बेनिफ्राय बे लामायानो बायस'बायबा मानसिफोरालाय दालाय माबायदिथो थांलाय फैलाय खालायखौ? बेबायदिनो जोंफोरबायदि सर्टकाट लादों, अबेथिंबा लामा नागिर नागिर थांदों आरो। दालाय होनबालाय माथो जाबावगोन, बे दालांखौलाय माब्ला फाहामबावगोन? दालाय होनबालाय जोंफोरलाय दैमाखौलाय माबोरैथो बारगोन? मिथिया, मालायबा सरकारासो मिथिगौ। आइया माब्ला थांनाय? दानिसो थांदों नामा? जाबाय 10-20 मिनिटसो। थां दुगैना फैथां सानैबो, दुगैनानैसो न'आव हाब, ओंखाम जाहैथां। बेनिफ्राय बे दैबानानि अबाव मा दै गादलादों मादों लेथ्रा बेथ्रानो न'आव हाबनाङा, बेबायदिनो जिफोरखौबो बायजोआवनो दोन। दुगैनि र'। दालाय मा खालायबावगोन आंलाय? गारियाबो हाब्रुआव हाब्बाय, दा मा होनना बुंनो नों आंनि सिगाङाव? मा होनना थगायनोदां? थार बाथ्राखौ बुंबोलाथ' आया बेसेबा रायगोन आंखौ, बेसेबा रायजानांगोन आं, सानसे हरसे रायजानांगोन आं। मा होनना थगायनो दा आङो? मा होनना थगायनो? मा होननो दा? सिरि रुमाव हाबना थाहैनोसै आं। घुगुनि जानो लुबैसोदों र', फटमाखौ मटर सोमनो होनि आं। गुदुङाव सोमब्ला दानो रुइखागोन मटरा। माबेनि हाब्रु फैखो बेयावलाय? सोर हाब्रुजों गिसि गिसि थाबायबोखो न' सिङावलाय? बाबु उन्दैयानो न' सिङावनो दोङो। जन्थानिसो जागोन माथो बेलाय? सोरबा फैदों नामा? पद्मा! ओइ पद्मा! सोरबा फैदों नामा? मा जन्थानि आगान गोजा न'आलाय? फैनाय ओरैनो फैनाय। मा मादै? नैबे जन्थानि आगानखौ नुदोंना नोङो? सोरबा फैदोंमोन नामा? सोर फैनायखाय? आदा रनिखौसो फैनाय बायदि मोनदोंमोन आं। रनिया फैबाय नामा? औ, फैनाय बायदि मोनदोंमोन आं, फैबाय खोमा। नुदोंना बियो गोरलैया, गथ' गोरलै बायदि। बेखिनि कमन सेन्सआबो गैया, जन्था न' सिङाव सोजोबदों हाब्रु गोजा। अबाव थांना फैनायथाय? गारिखौलाय लाबोदोंना लाबाखै? आं ज' मानसि गोजासो फैनाय बायदि मोनदों, गारिनि माथो खोनायाखै। गारिनि माथो खोनायाखै? अबावबा गारबोआखैथ' बे, सिरि हाबना थाहैदों रुमाव र'। आंथ' मानसि गोजासो फैनाय बायदि मोनदों, गारिनि माथो खोनाखायाखै एसेबो। अबावबा गारबोलायबायसो खोमा। गारिखौ अबावबा गारबोआखैथ' बे र'। बेखौ सिरि हाबनानै दंना, बियो गारि सारि गैया।